सेल' एसे मुंदांखा मानसिया हेरेंगा बसुमतारी बिथांखौ रायबाय थादों जाहैबाय। बेनो जाहैबाय सांग्रां डक्टर सांग्रां ब्रह्म नङा होमबा? डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आं बिदा लिङो आदा आरो बिथाङा क'क्राझाराव थायोमोन नालाय सिआइटि लाइब्रेरियान इउनिभारसिटियावबो हाबैबाय गोबाव सम लोगो मोनलायाखैमोन दाख्लै मोनसे मिटिङाव लोगो मोनदों हरखाबनो। दा बाथ्राया मा जादों भस्मासुर होननाय मोनसे केरेक्टार दङ मिथिना मिथियाथाय एकदम हिन्दु धोरोमनि आरो बे भस्मासुर जिनिसा माने सासे भस्मासुरा बिराद तपस्या खालामनानै तपस्या खालामबाय आरो बे खालामनाय दाना बे महादेबा नुजाफैबाय बेजों महादेबखौ महादेबा नुजाफैबाय दाना नुजाफैबाथाय मा नांगौ होननांबाय महादेबा बेनो मा नांगौ दे बुंदो आंखौ माने एथ' खुलुमगासिनो होननानै बे ओरैबायदि बोर बिबाय दाना आंनो ओरैबायदि बोर हो महादेब आं जायनि खर'आव दाङो बेनो खामलांनांगौ होननांबाय बे दाना ओरैबायदि बोर नांगौ बेनो फाग्ला मानसि बे सासे दाना महादेबाथ' बिराद खुलुमबायना बेथ' बिराद दिलदार मानसिना महादेबा भगबान आरो दै बेबो बर'फोर बादिनो फाग्ला मानसि आरो सासे माबाया भगबानानो दाना बे बुंबाय तथास्थ' होनबाय माने जाथोंसै बिदिनो होनना बुंबाय आरो होबाय दाना बेनो होनानै बे काहिनिया एसे आलदा आं बेसिम थांला बेहाय एसे हौवा हिन्जावनि खोथा दं आं बेसिम थांला दाना बे मा जागोन भस्मासुरा बै महादेबखौनो होसोबाय दाना नोंनि खर'आव दांनाय नां होननानै नों जोङोना खामोना खामोना होननानै अत्याचार होसोबाय बेखौ बे सोरगो मा होनो बेखौ सोरगो मर्त्य नरक ना मा होनो हारसिंबो हारसिंबो हालाबाय महादेबा ओरैबायदि अत्याचार दा बे जाबाय जोंना डक्टर सांग्रां ब्रह्म आदा मिथिबाय बे जाबाय भस्मासुरा जाबाय आदा सांग्रां माबायदि हाबाय इउपिपिएल दाबाय आं बै समाव इउपिपिएलखौ सोंखारिगासिनोमोन आंखौ रागा जोंनाय रागा जाबाय बे रागा जोंनायनि आंखौ फेसबुकावनो ब्लक खालामबाय दाना मानसिया बै समनि बाथ्रा आरो माबानि बे कर'ना भाइरासनि समनि बाथ्रा दै दाना आदा सांग्रां माबादि भस्मासुर मिथिबाय ना प्रमद बर'आनो गासैबो होबाय बेनो नङा अएसडि जाबाय अएसडि सासेया माबा मोना गार्ड मोना नाथाय बे जाबाय फार्स्ट अएसडि हिस्ट्रियाव जायहा सानै नामा गार्ड थायो स्कट लायोमोन गासैबो जिनिसखौ बेनो इउपिपिएलानो होबाय नङा होमबा अएसडि बानायबाय बेखौ अएसडि माने मा ओरैनो सिम्पल बुंनो थाङोबा पिए आरो पिएनि एसे गोजौ लेभेलनि माबा आरो बे पिए अएसडि आरो दा बेनो गासैबो होबाय प्रमद बर' आरो सोर होखो इउपिपिएल पार्टिया नङा होनबा दाना बिथांनो टिकेट नांगौ जालायबाय आदसा नोंथांनो जुदि टिकेट नांगौ नोंथाङा अएसडि मानो जादोंमोन नङा नोंथांनो जुदि टिकेट नांगौ नोंथाङा जुदि सिमां दङ इलेक्सन गेलेनायनि नोंथाङा पार्टिनि बिबान लानानै पार्टिखौ स्ट्रं खालामनांगौ नङा होमबा गावनि मोनसे जायगा बानायनांगौमोन आं इलेक्सन गेलेगोन होननानै बिथाङा अएसडि जाबाय बेफोरखौ जेबो सानासै थाखा फैसा एसे खामायबाय लास्टआव टिकेट नांगौ जालायबाय दा सासे मानसिनिथ' गासैबो जिनिस होनो हायाना नङा दा जों बयहाबोथ' माबा मोनसे नङा माबा लुबैनाय दङ नङा होमबा बयनोबोथ' होनो हाया बिथांनि केसा बेबायदि बेखायनो थाङै थुङै दाना मा होनगौ 17 बोसोरनि पापखौ रुजुनो हाया माबा होनांगौ होनबा खाम्फा बरगयारि बिथांनि थाङै थुङै दा आरामाव रुजुनो हैलायबाय नङा होमबा बिदि मानसिखौ मा फोथायनो बेखायनो आं बुंदों दिनै आदा रन्जित बसुमतारिनि जाना आं जा एसे हायै बुंनो फैनाया बेनो बिथाङा जाबाय स्ट्रं चेन्ज जायाखै नङा होमबा दङ नालाय दङ आरोखि गाव बुंदों स्ट्रंलि बुंदों जोंनो बिदि मानसि नांगौ थायलाय बारलाय बोथोरनि बायदि नङा होनबा बैसागु आलदा महर फागुन आलदा महर नङा मागो आलदा महर बिदिनोसो जायाना थ' बेखायनो आं बुंनाया बायदि मैया मानसि फैगोन बायदि मैया मानसिया फैनाय बाथ्रा बुंफैगोन दा जोंबो स्ट्रं जोंनि साननायाबो आरो नङा होमबा जों सोरखौ फोथायनांगौ माबायदि मानसिया जों बिदि जानो हागोन बेसो आरो सोरबा जुदि गावनि टिकेटनि थाखायनो 17 बोसोरनि हाब रुजुनो हाया होनलाय रुजुनो हैलाय नोंथांमोननिनो दा फैलायगोन चन्दन ब्रह्म नङा होमबा साननैसो फैनोबो हानाय बिथाङाबो थांलायबाय अत्याचार रायलायबाय माबा खुद्रिलायखो हाग्रामा महिलारिजों मिथिला खुद्रिनाव थांलायबाय दाख्लै देरहालायबाय हाबनानै ग्रोब हाबना दा रायगासिनो आरो माबाखौ प्रमद बर'मोन रायगासिनो आरो आं नुगासिनो बे साननैसोआ खाम्फा बरगयारि बिथांनि बाथ्राखौथ' बुंलायनो नांला नङा होमबा नोंथांमोननि खाथिनिनोखा आं बेखायनो बे जिनिसखौ बुंदों आरो दा मा जादों आं दहाय बुंनाया थेख्ला लिदारनि खोथा बुंनाया दाख्लै दाना फोसावलायबाय